खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो जाहाथे गोदान भिडिअ बानो सिगांग्रो नटिफिकेसन सहैनो हायो। बारग' एनडिएफबिनि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौ थाबैनो जेलनिफ्राय उदां खालामनांगौ दाबि खालामदों। रायजोआव फिन आरोबाव कभिड-19 नि गोदान फैबावबाय। कन्टेनमेन्ट जन जिल्ला गलाघाट आरो लखिमपुरआ 1:50 रिंगासिम खुला थागोन। बेलासिनि 2:50 निफ्राय फुंनि 5:50 सिम गलाफोरा गासैबो बन्द थागोन। रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोर सिगांनि बायदिनो मोनाबिलि 4 रिंगासिम खुला थागोन। मोनाबिलिनि 5 रिंगानिफ्राय फुंनि 5 रिंगासिम गासैबो बन्द थागोन। फैगौ 7 आगस्तनिफ्राय 6:50 सिम गला दखानखौ खुलिनायनि बिथोन होगोन। 16 आगस्तनिफ्राय गुबुन जिल्लासिम थांलाय बन्द'खौ आबुं खुलिफिनगोन। गासैबो फरायसालिखौ फैगौ सेप्तेम्बर खालारनिफ्राय खुलिनाय थांखि लागोन। 58 नं तामुलपुर बिधानसभा बियाबनि उफ्रा बिसायख'थि जागोननि बेलायाव एमएलए जयन्त बसुमतारी खेंफोरथि होयो। फैगौ 16 आगस्तनिफ्राय गासै जिल्लानिफ्राय गुबुन गंसे जिल्लासिम थांलाय फैलाय खालामनो हासिगोन होनना ड हिमन्त बिश्व शर्माया फोसावदों एबा रायजो-राजाफोरनि सिगाङाव फोरमायथिनानै होदों। खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ फिन होनानै होदों। कर'ना भाइरासनि थासारिया मोजां जायोब्ला एबा खमायोबा फैगौ 1 सेप्तेम्बरनिफ्राय स्कुल-कलेजखौ खुलिनाय जासिगोन होननानै बुंदों सोलोंथाइ मन्थ्रि ड रन्जन पेगु। बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंनायाव बे बाथ्राखौ फिन होयो। थांनाय 24 घन्टानि गेजेराव गोदानै कर'ना पजिटिभ मोननो हादों 784 आरो गासै 15 जन सुबुङा जिउ गोमायो आरो कर'नानि जौखोन्दोआ 0.86 जौखोन्दो।